अमा बेदर जानोसै जोंहा अमा बेदरजों अंगेर होनो ना सोर सिनायो सोर सिनाया कमेन्टआव खोन्था बिराद गोथावखा बे अंगेरा बोरैबा मोनसे गोथाव मोनामनाय मोनथारो आङो खायसे जानो हाया मोनामनायनि थाखाय आं बिराद गोथाव मोनो मोदोमनायखौनो नोगोद टेस्टि मोनखायो माने आङो अमाया इयो 100 रुपिसनि ओमफ्राय बेखौ सायना लानोसै बेखौ सायबावाखैनो आङो बेखौ एवथ्रोमना लानोसै नै इयो मा होनो पियास दरसे हाना लाबाय इयो दाउ बेदरजों संगोन बे पियासखौ बेखौ माबाना लाबाय इयाव ओमफ्राय गासिबो मस्ला मस्लि रेडि खालामजोबना लाबाय आं उननानै ओमफ्राय दा संनो स्टार्ट खालामसै सारायबो जानना लाबाय नै बेखौ संग्रोनोसै थावाबो दुंबायानो नै ओमफ्राय बेवहाय दाउखौ मा होनो दाउनि थाखाय दै फुदुंदों आरो दाउ गां फुनो थाखाय दा हरनोसै आं पियासखौ नै अंगेरखौ सुनानै लाबाय आङो सायनानै दा पियासखौ बेदरखौ होनोसै ओमफ्राय नै दाउआ बेखौ जानोसै नै दैया दुंबाय लांदो बेदरखौ हरनोसै नोंलाय मा होनो बेदरा तेल नहय कि होनदो दा ভালে আছে বেশি তেল নাই এনেকুৱাতে ভাল नै आं हालदै संख्रि होना लाग्रोखाबाय ओमफ्राय दा मस्ला मस्लि हरनोसै एसे नै बेदर एवथ्रोमना लानाया जाबाय नै बेदराव दै हरनोसै दा ओमफ्राय जितिया बियो ग्लब ग्लब गोदौगोन एसे मोननोसै जागोन होमब्लासो हरगोन बेखौ एवफ्रामनानै लाखाबा माने दा बेदरजों लोगोसे एवफाबाथाय माने बिराद मोनब्रेनाय बायदि जायो मोनब्रेबाथाय बारा गोथाव मोना आरो आङो बेखायनो आं बेखौ मोननोसैयावसो हरगोन बयबो गावबा गावनि स्टाइलाव सङो आरो बेयो आंनि स्टाइल जाहैबाय माने एसे बारा मोनथारबाथाय बुस्थुफ्रा गोथाव जाया बेखायनो माने बेखौ आरो मोदोमनाया गैया जाहैयो बेदरजोंनो एवफ्रामखाबाथाय बेखायनो एवफ्रामाखै डाइरेक्ट जब्बसो होनसां बेयो आदिफोरनि बिराद फेभरेट बुस्थु बेफोरो आदि बैसां नै दाउआ गांसां फुनानै लानानै सावफ्रामबाय रिल्स नै बेदरखौ मिस्टरिस गोदाबाय करिं लकेल बेखौ खोन्थानांगौ जाहैबाय भिडिअआव नायबाय गोजौद्रायसो जागोन इयो बहा साव आयौ दालायावसो बावबायहाय नै सामब्राम गुफुर खान्थाल बेगर नै नायलाय जि साफा साफाखा आयौ स्र' स्र'नो आंना ओंख्रिया बोरै जाखो
बरिया जाबाय ओंख्रिया हो ओमफ्राय दा आङो काबेरा खायरे मेजेंगाखौ हरनोसै अंगेर होनो आरोना अंगेर हा बर'आनो होनो आरो अंगेर हरबाय आङो जाब्बावनो आरो बेवहाय मेवाइ गोखै होदेरनो मोनबाथ' आयौ रुनांगौमोन आरो मेवाइ गोखै अमा अंगेर इस बुंनो नाङामोन गाइस मालाबा जागोन आं बिदि मेवाइ गोखैखौनो मोननो नागिरा बेवहाय करिसा होनो नामा हारसाया लांदांफ्रा फानोमोनलै दाख्लै देवबार हाथायाव नुवासां मोनसिगोन ओमफ्राय बेदरा दाबो जेबो जायाखै थाब गोदादो बेदरखौ गोदाखांबाय बिबु बिला दं नै बेदरा इसिनि ओंखारबाय मासे बुरजा ओंखारदोंना बेदरा दा संनोसै बेदरखौ नै बेदराबो मोनबायानो आंना अमा बेदरा बरिया नुखाबाय नै वाव नै अंगेरा संख्रि साखिनोसै बोरै जाखो नै बेदरखौ खांबाय आं बरियानो बेखौ सोर संगोन मिथिला होमबानो मामा संगोन ना बेबादिखौ मामा संगोन आंनाथ' बरियानो जाबाय नै पानी दिले दाउ बेदरा कालारफुल जाबाय नै कारिगर एफाले मामा कौन दीजिए दीदी कौन ग्रेवी लगी ना हाँ बेंगोली स्टाइल हाँ बेंगली स्टाइल नै होनोसै नै मेजेंगाजों अमाखौसो जानोसै ओरैनो गोजा जाग्रोनोसै आरो गोथाव जादों दै गुसुजों बेसेरायो गैया अमा मोनजाया इहा दाउ संगासिनो जाथ'वाखै जाबाथाय जादो जों नेनो हाला अमाखौ ओंखायनो जाग्रोनोसै वाव नै गाइस मामानि संनाया मामाया संदों आरोना बेखौ मोननो जाहांबायानो नै बेयाव खफ'आ दाउजों आलु मोनसिगोन एसे दोनबावनोसै बिदैखौ एसे रानहोबावनोसै नै दाउ बेदरा मोनबाय बेंगली खाना लै बेंगली स्टाइल आलुआ खम जादोंना इदि नुदों बिदै गैया बेखौ बिदै दोनसै एसे दिनै सोर बिबुआ अयनायखा लाना फैदो